थाखो फरायदों आं अजित। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे ब्रेकिं निउज लानानै फैदों। बेनो जाबाय भारतनि रेल बिभागा गं 100 ट्रेननि लिस्ट प्रसार खालामबाय। जायफोर ट्रेना 1 जुन 20 निफ्राय भारतनि दाब दाब जायगानिफ्राय खारगोन। ट्रेन लिस्टनि फारिलाइखौ आं स्क्रिनाव फारि फारि होनाय जाबाय। नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ। बे ट्रेननि रिजार्भेशना दिनैनि अर्थात 21/5/20 खालारनिफ्राय जागायगोन। बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो जोंनि बर' हारिनि नांथानानै थानाय सुबुंफोरा बे ट्रेनआव बुकिं खालामनानै फैनो हासिगोन न' फारसे।